दासो बाजैमोना माइ रोगानांदों खर'आवसो रुजुजोबनांदों ओइनो आयंआबो ओरैजा माखासे हाग्रा हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनावबो खबरायबाय नै जों दा माइ रोगानाय माबा सावरि जाफैदों माबा बुंनोबो रोंलायलांनो नागिरा नै लांबायानो नै सानैसो नै सासेयाबो थुगासिनो दं थुनानै थिखोदो सावखा साखेबाय नामा नोंना नै बारलांबाय सय सिदा जालांखायोलै अ लागाव बिदिसो थिखोनांगौ मा खोमसि खोमसि नुदोंब्रा केमेरालाय अ ओरैजासो स्रां नुयोलै आंबो दा बारलांसै आंखौ रावबो केमेरा खेबग्रा गैलाना ओइनै बेलेग बै खैजाना हाजिरा रोगादो आरो जों गामिनिनो बेबो रोगानानै इयाव जिरायहैदों खोमा हाजिरा रोगाग्राफ्रा नै गाइस लोगोफोर आं बानबाय आरो दा नै माइखौ नै नायदो माइ गेजेरजोंसो थांलायबावनांगौलै लामायाबो जि गोजानखा आरो खेमसे दोनैगासेयाव माबा लाखायोदां 5 मिनिट लाखायोदां थाबायनो थांनायानो आथिं आखाइ फाफ्लि साफ्लि रुमायलांजोबखायो आरो आखाइयाथ' रुमाया फाफ्लिजों हान्थु रुमायो आरो दा दोनहैनोसै दा आंखौ भिडिअ रावबो हमना होग्रा गैया फुनानै थिखोनायखौ दा एसे भिडिअ खालामनानै देखायनो नाजागोन र' लोगोफोरखौ हमहोगोन आरो ओइ सौबायानो साथामा आं बांसिन सानसै आरो ना सौबाखौ हैदोलाय दे आंखौ होदोलाय ओरै सारनानै ओमफ्राय थिखोदावबाय आरो ओरै थुबथिबाय ओरै बानखांबाय हरदो केमेराया जाबाय दा माबा खालाम नोंबो लाबोदो ओमफ्राय मानानै थुनानै बाननानै लाबोदो माइखौ जोङो रोगाखांबाय ओमफ्राय नै दा दैमायाव आथिं आखाइ मोखांफोर सुस्र'नोसै आरो जेने थेने दिनैसो फार्स्ट टाइम ना बेसेबा गोबावनि उनाव दिनै बिराद मेंनाय मोन्दों आरो फार्स्ट टाइमखाय नै बानायसोआबो बिराद मेंनाय जाहैदों दा आथिं आखाइ सुना लानोसै ओमफ्राय बिदिनो सावरि नालायसो एसे बेदरफोर जाहैनोसै बिदिनो एसे लोंग्रा दंनो आरो दा थांसै दा नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअआव आरो दा आथिं आखाइ सुग्रोनानै लानोसै दा नै सावरियाव नै लोंग्राया बेफोरबायदि आरो बयलार बेदरजों नै ओरै लुबाय फाफ्लिनि सालायनाया दासो खारसिगोन बरियानो गाइस लोगोफोर माइ रोगानाय सावरि जाखांनानै दै दा फाखा खुन्था रोगानाय सावरि जानोसैलाय आरो गाइस लोगोफोर नै ट्रेक्टरजों थांगासिनो दङ जि फाग्ला खाजों मानसिफ्रानो खोनागोना खोनायाखै आं मखिलाबायनायखौ दा सफैबाय फाखा खुन्था बानायग्रा मालिकनाव दा थिखोना लांसै ट्रेक्टराव थिखोनायखौथ' नुनाय नंला अबे मोनसेयानो अबे डाउनखौ लांगोन थिखोखांजोबखांबाय फाखा खुन्थाखौ एबार नै ट्रेक्टराव सालायसिगोन होखावदो सालायदोलाय फाखा खुन्था बायग्रा मालिकनि न'आव सफैबाय नै नैबे सानाव दोननांगौ आरो जोंहा मुहुरिनिनो बै फारसेखै दोनगोन आरो बे दान्दाखौ खेवदों र' बे दान्दायाव ट्रेक्टर सोजाया उखुमा नांथायो बोख्लायला बोख्लायलि न'फोराव दुगैलाबायना फैनोसै दा एसे खर' आबजाब दं आरो नङा होनबा फंबायमोना एन्जर सानो थांनो नागिरबावदोंसो एन्जर साहैनांगौलै थाब थाब बोख्लायनांगौ दे फंबायमोन बोख्लायनायखौथ' आं भिडिअ खालामनो हानाय नंला मोजाङै दोन मोजाङै दोनखांनायावसो खेबनो मोनबाय होनदों नामा गाइस लोगोफोर नै दहाय फाखा खुन्था रोगानायनि पार्टिया सावरिया नै दासो जानाय लोंनायफ्रा
अमा बेदर खोमालायबावसो जादो सेंग्राफोर सफारि खोमा एसेसो गाइस लोगोफोर भिडिअ'आबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक भिडिअ कमेन्ट खालामना होदो बाय बाय दे गाइस लोगोफोर